मा दं यालाय मनावलाय मा दङ नै ना बोरसि बाथा ओइ लोगोफोर हामनि सुद्रेंगो नै नाय दंमोन ओरैनो साथाम साब्रैसो दंमोन गोसोथोनाया गारजा जोब्बाय ब्रेकआप जाबाय बोरसियानो जबाय नै अब लामायालै गरम साइकेलखौ थुखैनांगोनसो खोमा साइकेलखौ थुखैखानांगोनब्रा दाहाय थुखैनांगोन हेलौ लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ आंनि सनजित गयारि यूट्यूब चैनलाव बरायना लाग्रोनाय जाबाय लोगोफोर जोङो दिनै ना बोननो फैदों आरो ना ओमफ्राय नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय जोङो माबेसे ना मोनगोन ना मोना दिनै ट्राय नायनो फैदों आरो ना लोगोफोर हामनि सुद्रेंगो नै नाय मा दं यालाय मनावलाय मा दङ नै ना बोरसि बाथा ओइ दैयाव हैबावसै सिखायाबो दङ नामा थ' ओइ दैयाव हैबावसै फैद' थ' नाया थाथ'लाबायदों माथो बापरे नै लोगोफोर जोङो दायो ना बोननो नागिरदों आरो ना नै जोंना बिथाङा जायगा नायदों बाप माबेसे मोनखो नाखौलाय मा जाखो हा माबा सोदोंलै लोगोफोर नै नाफोरखौ नायदो बा खावबो मोनदों माथो नै एसे खोन्थाब्रा दे बिराद गिदिर गिदिरफ्रा सिगां खोन्थालाय नाया गरे नै वा गराया गिदिरथार मबाइलाव फिसा नुदों मोगथाव बिराद गिदिर इयो नै ना बोनदों लोगोफोर सिंगिबो नामा बोरै सिंगियालाय सिंगि सिंगि नै लोगोफोर नै मबाइलाव फिसा सिंगि आरो खावै लोगोफोर गोदोनि डायलगफोरखौ होदोब्रा गोदो साबेसे एक्सपार्ट दंमोन बेफोरखौथ' बुंजाथ'वा मबाइलफोराव बारा हिनजावा दा खोनाबा माथो जावगोन आंखौ ओरैनो साबेसे दंमोन ओरैनो साथाम साब्रैसो दंमोन गोसोथोनाया गारजा जोब्बाय ब्रेकआप जाबाय बोरसियानो जबाय नै साइकेलानो खारला फंनैसो बिबुंथि नै साइकेलानो खारला माथो गाखावबाबो बोनना फैखांबाय थांगासिनो दायो हेलौ लोगोफोर दायो जोङो नाखौ बोनना फैखांबाय आरो ना ओमफ्राय दायो जोङो न'आव थांगासिनो दङ मोनाबायबो नै खोमसि मोसौ खानाय टाइम जालायलायबाय नै जोंना बिथाङा जायगाफोरखौ नायनो हागोन नै लोगोफोर दै बौदायबा गोजालै नै मा होननो दे फंनैसो बिबुंथि होदो बिबुंथियाथ' नै गोदो नोङो सेंग्रा समाव खम डेन्जार साथाम साब्रै साराथे मालायनाय बायदि लायोमोनबालाय बेखौ ना अरुणाचलाव लेवा बेन्दोंआव बाल्टिं लायनायखौ गैयाना इफोरो गैलाना गोदोनिया दे होदो दे बा मा जायगा इयो बरिया नुदोंना एसे बिबुंथिया नै बेनो ओइ कलेज एगजुलियाम लोगोफोर एगजुलियाम कलेज ओइना आरोना न' गोजान गुरनाया बे लोगोफोर एगजुलियाम कलेजखौ नायबा बोना खोन्थाना आङो लोगोफोर नैनो एगजुलियाम कलेजआ लोगोफोर माबेसे मोनखो नाया माबेसे मोनखो नाया आधा केजि बारबाय मा जायगा इयो ओरै जोंनि न'नि सानजाहा बागान होनो लोगोफोर जोङो बागानाव फैदोंमोन आरो ना बोननो ओरै मा होनो एगजुलियाम कलेजनि खिथुमोगै जायो आरो ना लोगोफोर बागान नोंथांमोनाथ' जाय उदालगुरिनि मानसि बिथांमोना मिथिखागोन जायगाफोरखौ नै लोगोफोर बेलासियाव जोबोद मोजांमोन आरो ना दायो माने मोनाबाय नालाय खोमसि नुजोब्बाय आरो गैजाराङैना लोगोफोर बारा दामिबो मबाइल नङा दाम खमनि मबाइल नालाय मबाइलजोंसो भिडिअ बानायो ओंखायनोथ' भिडिअनि क्वालिटिफोरा बारा मोजां जाया आरो ना आंना ओरैनो जाब जुब लोगोफोर
नोंथांमोना बेसे हायो आंनि भिडिअखौ शेयार खालामनानै सापर्ट खालामदो लोगोफोर थाबैनो 1K साबस्क्राइब खालामना होदो आङो सिगाङाव भिडिअ आगारनाय बायदि नोंथांमोननो आङो बुंदोंमोन ना कमेन्ट गेम्सनि चेलेन्ज लाना फैगोन होननानै कमेन्ट्स गेम्सनि जाय खेला लाना फैगोन होननानै बुंदोंमोन बेखौ आङो नोंथांमोना जुदि थाबैनो 1K जुदि साबस्क्राइब खालामना होयोब्ला आं बे कमेन्ट गेमखौ लाना फैमारगोन लोगोफोर नोंथांमोना जेबो टेनसन खालामनाङा बेसे हायो शेयार खालामनानै आंखौ सापर्ट होग्रोदो फार्स्ट टाइमाव मोनाबायथ' आरो आयौ जालालै खिन्थु लामाया माबोरै मोनदों ना बोननानै बिराद मेंबायलै ओरैनो खै बोसोर जागौमोन ना बोनिया बिराद बोसोर जाबायमोन बोनला एबारनिफ्राय नांला बिराद खस्थ'लै मोनालायनाय ना बोननाय दैनोमोन नामा बेनोमोनब्रा बिलोआ बेनोमोन ओं जेबो गैला माथो दायो गैला जेबो मा मिलैयो गोदान रायजो होनदों नामा गोजोनपुरि गोदान रायजोबो होनजागोन आरो ना दुब्लि बारियाव न' लुफैनायालाय आरो गोजोनपुरि गामिया बोरै जाखो माथो मोनालायबायलै हरनि खैथासो जागोन दायो 7थासो जाबाय हरनि 7था हरनि 7था जालायना ना बोनबाय होनबा दिनै सिखा लालाय माथो लोगोफोर बिथाङा जोंनि क्लासमेटमोन आरोना जोंनि क्लासमेटआव डेन्जार बिथांजों राव बाहायामोन बिथाङा कमेडियानबोमोन आरो सिख्ला बानायनायफोराव बिथाङा डेन्जारमोन आरोना सिख्लाफोरखौनो माने नांगौ होनबानो बानायना होनायमोन आरोना बिथाङा दायो बिथाङा हाबा जाबाय आरोना मालाबा सानाव बिथांजों आङो मोजांनो माने सोंनाय फिननाय लागोन आरोना बिथाङा माने ओरैबायदि कमेडियान नोंथांमोनखौ मिनिनोबो हागोन आरोना कारिगरबो आरो बिथाङा दायो रेस्टुरेन्टआव थायो आरोना ओरैनो मालासो टाइम मोनगोन नोङो आं डाइरेक्ट देवबाराव लोगोफोर बिथांखौ सानडेआव लोगो हमगोन आङो एकदम ओरै भैरबकुन्द साइडआव माने बिथांखौ लानानै बेरायगोन आरोना आंथ' दिनै भैरबकुन्द थांनायनि प्लेनिं दंमोन लोगोफोर दिनै जायासै ओमफ्राय नेक्स्ट सानडेआव जोङो प्लेनिं खालामफिनदों भैरबकुन्दआव थांनानै बिथांजों मोजां सोंनाय फिननाय खालामगोन आरो बिथांनि सासे फंबाय दं आरोना बिथाङा माने सिफुं सुनायाव जोबोद गोरों बिथांखौबो माने लोगोसे लाबोगोन आरो सोंनाय फिननाय खालामगोन माबोरै सिफुं दामनो सोलोंनाय बोरै रोङो बिथांखौबो जोङो दिनैनिमोन टारगेटआ नाथाय दिनै जायासै आरोना लोगोफोर ना बोननायनि थाखायनो ओरैनो टाइम पास लकेल ना जानो बागानाव नागिरबाय लोगोफोर माने ओरैनो जथेस्थ' जानो आंथा मोनबोबाय आरोना ओंखायनो लोगोफोर नोंथांमोना नेक्स्ट सानडेखौ नेना थाबानो जाबाय नेक्स्ट सानडेआव धामाका जागोन आरोना कमेडियान सिफुं सुनाय डेन्जारेस जागोन भैरबकुन्दआव नङाबाबो जिखुनु हाजो एरियायाव थांनानै सोंनाय फिननाय लानाय जागोन आरोना भैरबकुन्द नङाबा भुटानाव आरोना लोगोफोर नोंथांमोननो आङो खोन्थाखानानै थाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनबाय आरोना मोनाबायबो बे भिडिअखौ नोंथांमोना दिनैथ' आङो आपल'ड खालामनो हानाय नंला नेक्स्ट गाबोन आपल'ड खालामसिगोन लोगोफोर स' लोगोफोर थेंक इउ बाय नोंथांमोना बेसे शेयार खालामना सापर्ट खालामदो लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन बाय